हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं गोदान बर' भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना नैबे गोदान बर' भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि नोंथांमोना दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। जोर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलजों दिहुनजानाय मोनसे गोदान भिडिअ। बे भिडिअखौ बिथांमोना फुल आपल'ड खालामबाय। बे भिडिअनि टाइटेलानो जादों जिरि जिरि। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों माइकेल आरो नितामुनि। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि आर्टिस्टआनो जादों जने एन्ड मेरिना। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक फुल भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। बे भिडिअखौ बिथांमोना दिनैनो आपल'ड खालामनानै होदों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेल जोर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेटनि सायाव। नेक्स्ट भिडिअनि आपडेटआनो जादों दीपिका ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय बिथांमोननि मोनसे गोदान भिडिअ। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामबाय। बे भिडिअनि टाइटेलानो जादों इन्स्टाग्राम फाग्लि 2। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो कमेडि जादों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे शर्ट फिल्मखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै दीपिका ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसे बिथांमोननि नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट सिगांसिन मोननो थाखाय बेल आइकनखौबो अल क्लिक खालामनानै ला। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटआ थाबैनो फैफिनगोन।